आरो मोनसे बाथ्राखौ जोङो दिनैनि गेजेरजों रोखाहोबाय खाम्फाया बे खेबाव जेननायजों लोगोसे 14 नं चिरांगढ़ बियाबाव थानाय बे BPF फोरनि नांगोलखौ जोङो देग्लाय दमासियाव बेलागुर सावनानै फिथा सिथाव जानायनि जोंहा सम फैबाय। $15,000 एबभनि टारगेट लादोंमोन दाबो 10,000 जादों किन्तु 15 to 20,000 जों जा टारगेट लादों बेवहाय BPFआ जोंनि मानसिफोरखौ होबथाना दोनदों। माबोरै होबथादों? नन बर' गामि गामि थांनानै बिथांमोना होनैदों जुदिहाय दिनै UPPLनि जानो गोनां जथुम्मायाव बाहागो लायोब्ला नोंथांमोना इयुनावहाय गाज्रि जानो हागौ, गतिके नोंसोर थांनो मोना आरो नोंथांमोना थाङालासिनो थानानै जोंनि बेवहाय जे पार्टि बानायदों अमा बेदर पार्टि, मैसो बेदर पार्टि, बोरमा बेदर, दाउ खासि बेफोराव बाहागो ला होननानै मानसिफोरखौ जर जबरदस्ति दिनै पार्टियाव इनभल्भ खालामना दोनदों। आरो गोबां जायगायाव ओरैजाय लाइमोनथि प्राइमारिनिफ्राय फैनाय लामायावबो बिथांमोननि सासे कन्ट्रेक्टरा जोंनि गारिखौ फैनो हायै बायदि हा जमा जमा लुंगा लुंगि लामायाव दोनथेना होनानै फैहोनो हायाखै, जायनि जाहोनाव सुबुं गमाया एसे खम जादों। अब्लाबो जोंहा फोथायनाय दं माखासे थाबायबोगासिनो दङ। 12,000नि बारा जागोन जोंहा फोथायनाय दं। दाबो 10,000 प्लास जाखाबाय। इलेक्सन डिक्लेरेसननि उनाव मानसिफ्रा गोरबोआव जा मोनसे सोलायनाय लुबैदोंमोन किन्तु बिथांमोना गिनाय फैदोंमोन BPFखौ, किन्तु दा ओंखारबोगासिनो दङ। आं सानो नैबे सप्तासेनि गेजेराव प्राय 2,000टा फेमिलि BPFनिया जोंनाव जइन जानो थांगासिनो दं आरो जइन जाखालिया नोंथांमोननि मिडियाखौनो लाबोनानै फोरमान होगोन BPFजों दिनै रायजो गैला होननानै। बिथांमोना राहा गैला। नाम्बार 1 पइन्टआ जादों देग्लाय जेनोब्ला BPFआ जेनबाय माने बिसोर सरकार दानो हाला। सरकार दानो हायाब्ला थांनाय 17 बोसोरनि जेसेबां जाख्ल'दों बे जाख्ल'नायनि थाखाय बिसोर खाजा खासिगोन। आं नोंथांमोननो लिरना होनो हायो जों सरकार दानायनि उनावनो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा खाजासिगोन फारि फारि सासेनि उनाव सासे। बेखौ गिनानैनो पावाराव थानानै माब्रै आरोबाव थाखा फैसाजों माने गाथेनानै दोननो हायो, गावखौ बासायनो हायो, बेनि थाखायनो बिथांमोना बे खामानिखौ मावदों। 10निफ्राय 12,000 भटआव बियो जेनगोन, बे 100% रोखा। माने देग्लायनि 2020नि काउन्सिल बिसायख'थिया जोंनि BTRनि थाखाय बयनिख्रुइ सान्थि गायसननायनि मोनसे बिसायख'थि, जायनि जाहोनाव पापि, अहंकारि, धुरन्धर, अन्यायजों लामा हान्थिग्रा बै दैदेनगिरिफोरनि पार्टि, जाय पार्टिखौ जोङो नांगोल होननानै बुङो, बे नांगोल पार्टिया देग्लाय जोबस्रांगोनखाय जोङो गोदान गोसोजों सोलायनाय लाबोनायनि थांखिजों नांगोलखौ जाबनानै जोङो बेलागुर सावनानै देग्लाय जोङो फिथा लारु जानानै गोदानखौ बरायगोन, सान्थिखौ बरायगोन, बेनिफ्राय मा होनो जौगानायखौ गायसननाय आरो खौसेथिनि जिन्जिरखौ बरायनायनि थाखाय जों बरायगोन। बर' भटआनो BPFनिफ्राय 4,243 हाबबाय जोंनाव। 4,243टा भटार जोंनाव जइन जादों आरो बिथांनि न'खराव जुदि सानै गरिबाबो लायो जोंनियाव फ्राय 9,000 जन मानसि हाबखाबाय BPFनियानो। आङो नन बर'खौ लाबावाखै, नन बर' दा लैहोर फैगासिनो दङ। बेनिखायनो जों बुंनो दिनैनि दिनाव माने 10,000निफ्राय 12,000 भटआव जों बारा लानानै देरहाखागोन, बे 100% सियर। खोन्थाया ओरैबायदि इडुकेसनावल' नङा, बिथाङा इडुकेसननिबो EMमोन, फरेस्ट एन्ड मोनसे मामोनलाय बिथाङा 3 डिपार्टमेन्टनि EMमोन खोमा। बै फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो बिथाङा बहुद जाख्ल'नानै दोनदों। खाम्फानि न'आवनो खाम्फाया दिनै माखासे फरेस्ट लेन्डआवहाय माखासे मानसिखौ थुनज्लायनानै गावनो थोंजोङै फरेस्टनि सम्पतिखौ जाख्ल'नानै माने फोजोबस्रांनानै जानायनि माखासे जोंनाव फोरमान दङ। बिथाङा जुदिअ फरेस्ट EM, गतिके अकल जोंनि इडुकेसनाव नङा गासैबो बिथिङाव जोंहा गोग्लैसोनानै दङ। नंखायनो फैगौ सरकार दानायनि उनाव जोङो इडुकेसनजों लोगोसे जोङो एग्रिकालसार होन, सेरिकालसार होन, ओमफ्राय हाग्रा बिफान होन, गासैबो बिफानाव जोङो पेरेलेलि जौगानायखौ लाबोगोन
आरो 5 बोसोरनि गेजेराव 17 बोसोराव जा खोमाना लानांनाय बेखौ जोङो बुरखांफिननानै जौगाहोनायनि थाखाय हाबा मावगोन।